যতनो एयरपोर्ट ता थांबायदि जतनो हाथाय कतर मा थांबाय नाय कारण ट्रैफिक इश्यू एवं लॉ एंड ऑर्डर प्रॉब्लम दङ बुबुगरा स्पेसिफिक बै स्पेशल मेसेज रेगा जे कोनो या यूथ रक वाइटिया बफानका यूथ रक सिक्ला रक एयरपोर्ट बाइक टू बिता फाइबिदि जतनो हाथाय कतर से मा थांनाय हाथाय कतर थांगिसे बन नासिंनि मा दङ एवं बिनि कक आरो सोंखना लायने बुबुगरा या बुकसाय फिरंगा नांलिया सिनि बुसकांगो सिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जे कक नति जों जबाखाय तंगनि सिनि बरकनि ओ हायुंग खरकटिसाय तंगनि आ सानमुंनि पार्ट जे एग्रीमेंटनि बिसिं तैनाय बुबुग्रानि तिदुलमुंबाय भारत सरकार एक्सेप्ट खाया नांका भारत सरकार सय खाया नांका अबसं जतन सामगा बेलेकनि हिस्टोरिकल मूवमेंट सिनि बिसिंगो रांचों नायखरबाय अबसुजाक तंनाय दर जतन साइमनो देशनि होम मिनिस्टर देशनि प्राइम मिनिस्टर अबगसिका प्लस इन प्रेजेंस ऑफ होम मिनिस्टर अमित शाह बिनि प्रेजेंस म सिग्नेटरी इंखा बायबार साइंखा द स्टेट चीफ मिनिस्टर डॉक्टर मानिक शाह नि उपस्थिति हो तै कुबुन मिनिस्टर रक बाहायनो उन्नेस दं अनबागे म सिनबागे एक प्राउड मोमेंट बुबुग्रानि एबल लीडरशिप डायनामिक लीडरशिप म ताकलाय जे मियानि साल 2 मार्च 2024 अम कायसा सिनी हिस्ट्री वो सिनी लाइफ बिमो सुजाक तंचनाय तिनि बिनि बुखुकदै बिनि खुकदै जों कायसा काहाम मेसेज जों खोनालायनाय आनबै खाजन ताहुकदै बुखुकजों जतनो हाथाय कतर हिमबायदि आसननो तिनिनि मेसेज ताय जतनो पीसफुल मेंटेन खायदि नायथक के सिनी प्रोग्राम सक्सेसफुल मा खलायनाय बुबुग्रानि तिदुलमुंगो नायथक कनो जों मा तंनाय जतनो खुलुमबाय क्या हामबाय।